जोंनि सोनाब क'क्राझारनि जाय एमएलए रबिराम नार्जारी बे रबिराम नार्जारिया जोंनि रायजो राजाफोरखौ ओरैबायदि थगायनाय ओरैबायदि माने फाव फान्दायनानै दिनै दतमा ब्लक कमिटि इउपिपिएलनिफ्राय जे हानजा सुरनाय हाबाफारि लादों बेनि गेजेराव जोङो गामि गामि हाबबोनाय जाबाय गोबां गामियाव हाबबोनानै बे गामिनि अबस्थाफोरखौ सोंनाय रायज्लायनाय जाबाय दा बेनि गेजेराव दुखुनांथावसिना जाहैबाय बे 17 बोसोराव खुनु लामा दोंसे जोङो मोजां मोनबोआखै जाय मेन लामा बेफोर एसे एनै मोजां जादोंब्लाबो गामियाव हाबनाय मोनसेबो लामाखौ मोजां नुवाखै गोबां मानसि गलाब माने गरिब मानसि जाना दिनैसिमबो बिथांमोना न' बां मोननो हायाखै आरो जेरैबायदि जोङो जौगादों सानदोंमोन दिनै गामि हानजा सुरनायनि गेजेरजों नुनो मोनबाय जे माने गोबां दुखिया रायजो राजाफ्रा दिनैसिमबो खुनु मथे जिउ खांगासिनो दङ दा आसा खालामो इउपिपिएलनि बे हानजा सुरनायनि गेजेरजों जाय नोजोरखौ जों होबाय जाय नुथायफोरखौ जों नुबाय बे गासैबो जोंनि जेसेबां रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ जाहाथे जों इउपिपिएलनिफ्राय सरकार दानानै साफ्रोमबो गरिब मानसिफोरखौ जों जाहाथे सहाय खालामनो हायो बिथांमोनखौ जाहाथे जौगाहोनो हायो बिनि थाखाय हाबाफारि जोङो लालांनांगोन नङाब्ला जोंनि बे दुखिया रायजो राजाफोरा जेरै खस्थ' मोननाय बे खस्थ' मोननायखौ जों माब्लाबा फोजोबनो हानाय नङा जोंनि सोनाब क'क्राझारनि जाय एमएलए रबिराम नार्जारी बे रबिराम नार्जारिया जोंनि रायजो राजाफोरखौ ओरैबायदि थगायनाय ओरैबायदि माने फाव फान्दायनानै दिनैसिम माने जेरैबायदि बाथ्रा बुंथिबायगासिनो दङ बे अरुण'दयनि बाथ्रा बुंदों गुबुन गुबुन स्किमनि बाथ्रा बुंदों इउपिपिएलआ माबा फर्म रानलाबायदों दा बेफोर जिनिसखौ लानानै बियो इउपिपिएलखौ जेरैबायदि सोंखारिदों बियो नंखाय बाथ्रा आरो बिनि गेजेराव माने बिथाङा जेरैबायदि दतमा समाजआव उन्नयन जानांगौमोन उन्नति जानांगौमोन डेभेलप जानांगौमोन बेखौ जेरैबायदि आसि थुनानै बाथ्रा बुंदों दिनै एमएलए जानानै जोंनि बे गामि ओनसोलाव जे अबस्था बेखौ बियो नायफैथों जों दिनै हानजा सुरनायनि गेजेरजों जाखिनि नुबाय जे दुखिया रायजोफोरनि माने दुखु दाहाखौ बिसोरनि मेगननि मोदै खुगानि खुदैखौ हुगारनो थाखाय बिथाङा दिनैहाय एमएलए जाय 5 बोसोर फराय जानोसै 3 मासल'सै बिनि गेजेराव मा मावदों दिनै प्रश्न खालामफिनदों दिनै अरुण'दय आसनिनि फर्मखौ बिपिएफ हानजानि मानसिफ्रा गामि सिं सिं हाबनानै न'खर न'खर रानदों जाय अरुण'दय आसनिया जाहैबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव दिनैसिमबो माने कड अफ कन्डाक्ट थानायनि खारन जों बेखौ माने इमप्लिमेन्ट खालामनो हाया आरो बे आसनिखौ जों बेहाय खामानि मावनो हाया बे खामानिखौ मावगोन होननानै बुङोबा सरकारि भाबै नैबे इलेक्सननि उनाव जेब्ला कड अफ कन्डाक्टआ जोबगोन अब्लासो जागोन दिनै जे बे फर्म रानगासिनो दङ गाव दिनै फर्म राननानै दिनै इउपिपिएलखौ बदनाम होदों नाथाय रबिराम नार्जारिखौ स्पष्ट भाषाजों आं बेखौ बुंगोन जे एमएलए जानानै जेरैबायदि खामानि मावनांगौ बेखौ मावाजासे दिनै प्रकाश बसुमतारी जानानै जेरैबायदि खामानि मावदों गावनि फैगौ एमएलएनि इलेक्सननि केम्पेइनखौबो बे खालामफादों आरो बेजों लोगोसे रायजो राजाफोरखौ जे एमएलएआसो अरुण'दय आसनिखौ राननो हायो बायदि बायला नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दङ बे जिनिसा खुनुपति जानो हाया अरुण'दय आसनिखौ जेब्ला जोङो रुपायन खालामगोन अब्ला जोङो अफिसियेलि ब्लक अफिसनिफ्राय फर्मफोरखौ होनाय जागोन आरो बे ब्लक अफिसनिफ्राय जाय फर्मखौ होगोन बिसोर माने नायज' जागोन बिसोर भेलिड जागोन बे 5 बोसोरनि गेजेराव जुदि बियो बायहं जिहं अबस्थाखौ नुदोंब्ला बियो बेखौ सिन्था खालामनो रोंनांगोन जे बबे खारनाव बायहं जिहं जादों बिपिएफ सरकार दादों बिपिएफ सरकारा माने बे आइनि भाबै संबिधानाव गैयै मानसिखौ बा जाय जोंनि दतमा समस्तिनिफ्राय देरहाबोनाय बिनि अनगायै गुबुन गुबुन जेनाखि बिरोधी पार्टिनि मानसिफोर बेखौ आथिं आखाइ खाफ्रामनानै दोननायनि समान खुनु मोनसे आसनिखौ बे रावनोबो रानहोआखै नाथाय दतमा समस्ति हिसाबै जेरैबायदि खामानि मावनांगौमोन दिनै शंकरलाल बसुमतारी मोनहा माने बावहाय टिसिएलसिसिनि चेयारमेन जादों बिसिडिसिखौ गावसोरनो दादों उननि खामानि मावनांगौबा बिथाङा मावनो हानांगौमोन नाथाय दिनै एमसिएलए हिसाबै बे 5 बोसोराव जेरैबायदि डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौमोन बेखौ आं सिमान जायो नाथाय जेसेबां माने बिथांमोना खामानि मावनायनि सिन्ताधारा लानानै माने आसनिफोरखौ हमनाय जादोंमोन बे आसनिफोरा जेरैबायदि नंखाय माने बिसोरो खामानि मावाजासे थाखा फैसा बख'नानै जादों न' लुना होनांगौनि जायगायाव बिसोर थाखा बख'नानै न'खौबो लुफुंना होआखै लामा खोनांगौ फुख्रि जावनांगौ आरो शिक्षा दीक्षानि खेथ्रआव गथ'फोरखौ जेरैबायदि सहाय खालामनांगौ बेफोरखौ बिथांमोना खालामबोआखै आरो बे खालामनायखौ जों दिनै आयेनगत भाबै बेबस्था लादों थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि माने डेभेलप जानांगौमोन डेभेलपआ जायाखै आरो बे बिपिएफनि खारनाव जायाखै आरो डेभेलप खालामनांगौमोन डेभेलप खालामनायनि उनाव जे आसनिफोर लादों बे आसनिफोरखौ मावफुङैनि खारनाव दिनैहाय बिसोरखौ माने बिसोरनि हेंथायै बिसोरनि एगेन्स्टै जोङो गोबां एक्सनबो लादों बिरोधी पार्टी हिसाबै जों जे दायित्वखौ लानानै खामानि मावनांगौ बे दायित्वखौ जोङो पुरा दङैनो खामानिखौ मावफुंदों आयेननि भाबै जे बेबस्था लादों दिनै बिथांमोना जाख्ल'नाय सोबख्ल'नाय बे जाख्ल'नाय सोबख्ल'नाय
जायफोर खालामबोदों दिनै बिथांमोनखौबो आयेननि भाबै बेबस्था लानानै जों बिथांमोनखौ जेलावबो दैथायहरदों सोरबा बिडिअ'आ दिनै साख्रि जोबदों सोरबा एसडिअ सोरबा इन्जिनियार बिथांमोनाबो जेल जानो बाध्य जादों जे बिपिएफजों लोगो लांनानै माखासे अफिसारफ्राबो बे रोखोम खामानि मावनायनि खारनाव बेफोरखौ जोङो दिनै बिर'धि पार्टि जानानै खामानिखौ फारि फारि मावबोनाय जादों डेभेलपमेन्टआ जदिव जायाखैब्लाबो रायजो राजाफ्रा सांग्रां जादों मोननांगौ माने जायनाखि सुबिदाफोर बे सुबिदाफोरखौ दिनैहाय गावसोर जे जोंनि रायजो राजाफ्रा जे मोनो सरकारा जे माने गरिब दुखि साफ्रोमबो रायजोफोरनो होदों बे होनाय जिनिसफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा माने जों मोननांगौमोन जोंनो होआखिसै बेखौ दुखु नांदों जायनि खारनाव बिपिएफखौ रायजो राजाफ्रा एकदम माने नाकस खालामथारनायनि खारनफ्रा बेफोरनो दिनै एमएलए रबिराम नार्जारिया 5 बोसोर जानो 3 मासल' सम दंसै बे 5 बोसोराव दतमा समस्ति सोनाब क'क्राझार बे सोनाब क'क्राझाराव बबे जायगायाव माने डेभेलपमेन्टनि खामानि मावदों बिथाङा दिनै फिननाय हो जे गावनि जेनाखि माने आसुनिफोर सरकारि भाबै जे लानाय आसुनिफोर बेफोर मोनसेबो खामानिखौ मावनायखौ जों मेगनाव गोग्लैयाखै दिनै जोङो गामि गामि हाबदों जायगा जायगा नायदों नायदिंनानै मोनसेबो माने एमएलएनि आसुनि लानाय खामानिफोरखौ जों नुवाखै मोनफा मोननै खामानि मावनायनि बादै जे गोरिब दुखि रायजोफोरनि थाखाय जे सुबिदाफोर दंमोन बेखौ गाव हारसिङैनो बियो माने बिपिएफनि मानसिफोरखौ लोगो नांनानै गासिबो फैसाफोरखौ आत्मसात खालामजोबदों आरो बिनि थाखाय दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा फैगौ जे एमएलए इलेक्शन जागोन एसेम्बलि इलेक्शन जागोन बे एसेम्बलि इलेक्शनावबो रबिरामा बिनि फिननायखौ मोनगोन बे बिथाङा खुनु प्रकारैबो एबार एमएलए जानायनि खुनु चान्स गैया इउपिपिएलनि माने जेसेबां रायजो राजाफोर आरो बिपिएफनि जेसेबां रायजो राजाफोर जों दिनै ज' लोगो नांनानै माने बेखौ थिरांथा लाबाय जे खुनु प्रकारै एमएलएनि दा केम्पेइन खालामफाबाय थादों बे प्रकाश बसुमतारिनि थाखा फैसा गारनानै दिनै बे सुबिदाखौ जेरैबायदि लादों आरो बिनि फिननायखौ मोनसिगोन बिथाङा खुनु प्रकारबो एबार देरहानो हाया इउपिपिएलआ एबार जोङो नैबे हानजा सुरनायनि गेजेराव जों जेरैबायदि नुदों बिनि आगोल मिथिं दावथिङाव जों जेरैबायदि नुदों रायजो राजाफोरनि दुखु सुखु बाहागो लानानै जों जेरैबायदि हेफाजाब होदों थिग रायजो राजाफोरनि जेनाखि अनसायनाय जों बेखौ मोननो हादों आरो बे रायजो राजा जेरैबायदि अनसायदों इउपिपिएलआ एबार जोङो देरहागोन दतमा समस्तियावबो देरहागोन आरो 40टा समस्तिनि गेजेराव दिनैसिमनि गेजेराव जुदि इलेक्शन जायोब्ला जोङो खमब्लाबो 33टा जोङो सिटखौ माने जोङो देरहानो हागोन दा बे हिसाबै जों इउपिपिएल सरकार दागोना खाथां आरो बावहाय रायजो राजाफोरनि मददखौ जोङो मोनगोन आरो रायजो राजाफ्रा जोंखौ बोजबनानै लादों